खुलुमखा जत हास्तेव तंगनाय ते दुइप्रा हास्तेनि फातारो सामुं हुमुं तांगै तंगनाय माया गोनां तिप्रासा yok jangan musungnaय yok sana musungnaय lukorong thani kaisa kobokmung tei kaisa saklaimung hainai talni September hainai September talni 9 tarik 10 tariko hainai September talni 9 tarik 10 tariko Delhi ni jantar mantara sang protest khainai sini ha domani no sang hunoknai dei sini je Greater Tripura Land tei borok gose mane Tripura sai kot 6 mas ni bisingo implement khaine himane tei illegal migration pushback no tui je ha domani panda abo jantar mantara 9 tarik 10 tarik 9-10 tarik जों खालायनाय हायनाय तालनि आमनि बागै जारा हास्तेव तंनाय तै हास्तेनि फातारो तंनाय हा गोनां सबानि ताखुते बुकुब्र नरक फाइनानि गाके नरक 9-10 तारिख नि सिनि जे अक हा दमानि पान्दाव तै सिनि मेमोरेन्डाम याफार मुं पान्दाव मानजागना गाके नरक 8 तारिखनो दिल्लीव नरक जारा फाइना मुसुंनाय रक फाइनानि मान सबै तंनाय रक दिल्लीव नरक 8 तारिख सफाय खैके बेलायखे जानाय आं 8 तारिख नि बिसिंगनो आरो थांनि सगैनानै जायतकनाय तै जारा हास्तेनि माया गोनां दाखुते बुकसंनो हायनो हाय कबगो दिल्लीव जों दर नारनानै आरो एरेन्जमेन्ट खायनानै टीम रहरखा तै जों जारा चिनि हिमै तंनाय बर्न आं तुइदुलै तंगो तै बर्न किफिलनानि बागैबो किसु मीडिया पार्सोनेल रकबो फायनाय हिनि खोनाबो बर्न बन्दरक फारेखांके सुबालायदि त्रिपुरानि जे मीडिया पार्सन जारा कवरेज सेरनाय त्रिपुरासा मीडिया तंनाय बरकबो बेलाय दुख बिरमानस तंगो कारण जों सुजुग सेबसाब मीडिया थों तांसानाय थों जतनो जों सेबसाब माया जों न जत जागा नरजागो तला खिगलाय जागो आउन बागै बर्नबो फारेखांके माया गोनां नखरनो कलबो बर्न सुबानानि डाइरेक्ट फन सुबाय मानो बानि बिसिं तै फन बर्न सुबाय मानो जाते बर दिल्लीयाव फाय मानातै चिनि मीडिया पार्सोनेल द कवरेज रै मानातै तै जारा जोंना ताबुक फायनाय सालो चिनि जो मुभमेन्ट स्ट्रं खायना बाङै चुबा सुखायनाय रंनो हायनो हाय तै सा कबगो चिनि 9362769181 on number on mobile number on rock kok du pai kereng mano o chobawo kereng na bagai ba phai him paina hangke ba kok du number no kereng mano sungai baksa jodi dili sokna skang him paina hangke tei chuno suba hore phanrna hangke ba on number no rock suba hore mano call khainai suba hore mano tiaba subana skang icha call khai kereng hangke sanai hingake जों नरनि निकुमा साब सुबाय तंगाबो जों साय मानो आर तै कैसा कक केबनि सुबा सुखाय मानो जदि साख्लायरना मुसुंखांके आबो साख्लाय मानो कारण डेली जों ताबो जे जागाव जों तंगसा आबोनि एरेन्जमेन्ट डेली साबो खलाय आबोनि स्पन्सरशिप आबो साब सुबा हरका आबो नरक जदि नरन अनुमति मानखांके जारा अनुमति रनाय नरक साबो तिनि सुबायनि तिनि जों माथुका मासाखा आबोनो जों साख्लायनानै मुसुंगो जदि नरक जदि सिजाना मुसुंग यांके ता आलादा जारा सिजाना मुसुंनाय रं यांके अमायके आनो सावै मानो या हामबाय चिनि जे फायनाय जे तालनि 9 तारिख ते 10 तारिख नि जे चबावो नरक जेसकपानो मानजांना बागै बे जोंनि हिम पायना बागै जेसकपानो नरक जारा खागना मुसुंगै तंनाय रक सुंनाय रक नरक न आसे बिसिङाव फायना बागै ताबुंनि सिमे प्रिपेयार ना बागै नर्न साइतना बागै नर्न कलबक जाव हामबाय खुलुमखा त्रिपुरा साय ब्लक थं बुबा ग्राय ब्लक थं सिनि त्रिपुराहा दाक्तिनो जों फियक जाखा जों नुग मानसिथों हामबाय।